हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखो आंनि YouTube चेनेलाव गोदानै बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना बुंनाय लेखा जों दा बै हाग्रासिम थांनो नागिरगासिनो दं आरो थांनो रेडि दा। आंजों लोगोसे थांफागोन उदय आरो गोजोंसार। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो। औ, नायलांबाय था। फंबायमोना दिनै बहा थांनो नागिरदों? औ आदा, दाखालिदि ससियेल मिडियायाव दावराव जाबाय। थायाखैमोन ना, बेयावनो थांनो नागिरदोंमोन जों। उदालगुरि गामि खाथिनि हाग्रायावनो। औ खोनादों। माथो बे हाग्रायाव जाय मानसि एबा जुनार हाबहैयो फैफिननो रोङानो? माथो बेयावनो गोमाना थाबोयोनो? ओइ मानसिनि राव, नोंनायबो नोंहाबो इसे बाथ्राखौनो गेदेर बानायो। थेवबो फंबाय, खाथि खाला गामिनि मानसिफोरा बुंनाय मायबा रहस्यफोर दं जानो हागौ बे हाग्रायाव। बे रहस्यखौनोथ' सल्भ खालामनो थांदों जों। जेबो रहस्य गैयालै, बेयाव जाब्बा जुब्बा गामिनि मानसि फोसावनायसो। गामिनि मानसिफोरा मानो ओरैनो बुंनो? जाय न'खरा गावनि आंगो असे गोमाजादों बिसोरथ' ओरैनो बुंथ'वा। खेबसे थांना फैनोसै आदा, गावनि मेगनजोंनो नायना फैथारनोसै। बै दाखालि नाब्लानि फिसाजो गोमादो होननाया हनै माबा आदाबारिनि MLA नि फिसाज्लाजोसो खारसनहैदोनो। चेन्नाइयावनो मुम्बाइआव होनखो, बेखौनो खम दावरावमोन बे हाग्रायाव गोमादो होनना। थौ जाबाय थांसै, दा जायगायाव मोनहैबासो मिथिसिगोन जोंबो। नायनानै मिथिनानै फैदो, नाथाय साबधान फंबायमोन, खैफोदनि थाखाय थियारि थाखा। बुंनाय लेखा, नोंसोरनि थिननाय लेखा जों दा थाबाय जों साथामबो थाबायनानै फैदों। फाइनालि जों लोगोफोर मोनफैमारबाय हाग्रासिम। जों दा हाबलांनो नागिरदों। बे हाग्रायाव खाथि खालानि मानसिफ्रा माखो एसेबां गियो? माथो जेबोआनो गैया। जों दा थांनानै नाहैनि। बहा थांनो नागिरदों नोंसोरो? इउटुब भिडिअ खालामनो। बे हाग्रायाव मायबा सान्थौ दंनो, बेखौनो जों नायबिजिरनो होनना फैदों। फैनो लामा मोनाखै नोंसोरो? थां बुंदों, थां, दानो थां बे जायगानिफ्राय। बेनि खाथि खाला गिदिंनायाबो गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनाय। सावो जानायसो बे जायगाया। है बोरायालाय मा बादावबासिलै? दानि दिनावखि दायना, अजा, भुत बेफोरबायदिखौ फोथायबावो? गैला बेफोर गैला दानि दिनाव। आंनिबाथ' बेयाव फैग्रा मानसिफोरा नों बोरायखौनो गिना खारो। आरो गरमाव मा खमुजुमलाबायदो नोंलाय? फाग्लासो जाखो नामा नोंलाय गोदाव सोरावनो? खार बेनिफ्राय खार, आं बुंदों खार। ओइ बोरायालाय मा बादावबासिलै? गावबो गियो, मालायखौसो गियो। ओइ जाथ' मा दं मा गैमारा, जा हाबना नायनि ससे। फै थ'।
माथो जेबोआनो गैया स्रि स्राय स्रिं स्र' हेलौ नायग्रा लोगो नोंथांमोन जों हाग्रा सिङाव 1 घन्टासो थाबायबोबाय माथो जेबोआनो गैया हाहा जेबोखौनो नुनो मोनाखै गोदाव सोरावसो बे बुरबुफोर एन्जरसो जेबो नङा औ Munina, buat apa ke? बढी तपाईँ कुनै Aku basah! Aku basah! Wah, coba kong tada! Wah, coba dia cukung tada! Coba dia cukung basah! Aku basah! Aku basah! Kar poilai! Aku basah! नायलाय नै ओइ दासार गिखौ नुखायलै दायगा मार गिख'थारैनो मा जागोन नों खेलासो मोनदोंलै नोंखौ मरन ओइ र' बिदि खिलायो जाम्बा ओरैनो नै लंपेन्टानो सिजोब्बायमोन है जायालै बिदि नङाब्रा ओइ जाबाय र' जाम्बा बेखौनो गिबाय गावासो थो गिदों माथो दहाय सेरला बोरायनि होननाय रावखौनो गिदोयो ओइ नोंखौ गिनाय नुनानै आसा आसुनो ओंखारलायलांलायबाय ओइ थग्रो नोंसोरो मनिना माव दाबोखो हासुनायानो मासि गोबाव दाबो उन्दुया माथो बेनिफ्राय है जालायबायलै बिनिया है बायलां बा बिमलखौ गावल' जाबाय लाबा आं बेसे मनिन नों मा जाखो मनिन सिखार मनिन मा जाखो नोङो मनिन मा जाखो मनिन बे जायगानिफ्राय हे मनिन हे सोर बिदि खालामखो नोंखौ मनिन नों मा जाखो सोर बिदि खालामखो नोंखौ मनिन केरामान नोङो सिखार नों मा जाखो मनिन आया मिथिया मा जाखो मनिन hey मनिन सोर खालामखो बिदि हा माथो आखायाव थैयानो गोजा सोर बिदि खालामखो माबोरै जाखो मनिन सिखार मनिन आखु दाखु बिदि खालामलांखो मनिन है सिखार खालामखो खार मा बेसाद इयो मिथिया मा मिथिया गारा ओंखारबाय सोरबा खारबोनायनि सोदोब खोनादोंमोन गिथावना जाय सोदोबा जोबोद गिथावना
आरे सोदोब खोनानानै माबोरै खारबोखो जों मनिनि बडियाथ' बैयावनो थाबोबाय मायबा जुनार मुसा नङाबा मुफुरथ' जानो हागौमोन मोसा एबा मुफुरा बिदि मानसिखौ उदैयाव दाननाय महरै जखमथ' खालामनो हाया बिदिबा मानसिफोर बुंनाय बाथ्राया सैथोमा बिदिबा बे हाग्राया सावनांनाय मार औ जानो हागौ जोंथ' जोबोद गोथौ हाग्रायाव मोनफैबायलै दिगखौ जानायनाय बायदि मोनबाय आं औ शिट मबाइलासो गबोबाय आंना नोंनालाय शिट नेटानो गैया दा माथो खालामबावनो मनिन फैयाबानो जागौमोन जों जोबोर गोरोन्थि जाबाय जोंना माथो खालामनो फैबाय जेला बे मा बेसाद जों मिथिनानैसो थांथारगोन हा मा जादों अ जेबो नङा मा मोनलै बेलाय मा मोनो बेखौनो जों हाथियार हिसाबै बाहाय बार्देयाव केक हाग्रानि लाबोदो नोङो बेजोंलाय मा खालामगोन नोङो साल्ला लाबबाय इमान साख्लाबबाय मा खालामलाबाय बेजोंलाय माया थैगोन जाबाय एसेबां मिनिनाङा एसे सिरियास जा जानला मेनला दामिनि नोंथ' बुंदोंमोन जि मोनो बेखौनो थियार हिसाबै ला होनना आंनाव बेल' दं आं बेखौनो लागोन थेवबो मा बेसाद मार आं गिनायजोंनो मोजां नायबासै हा गोजोंसार नोंलाय हो गोजोंसार उदय बाव खारलांखो नोङो Udoy, wait, Udoy. Mataku Udoy, bakalan magang. Udoy. बार्देयाव केक हाग्राबाबो खामानि होयोथ' नङा मा खालाममारदों उदय मा खालाममारदों उदय hey Udoy hey sekar Udoy sekarang mana hey Udoy hey sekar Udoy sekarang mana sekar
आदा आं मिथिगौ नों बे भिडिअखौ नायदोंब्ला आं गैलाबो जानो हागौ मानोना बे हाग्रायाव मा दं आं जेबो आइडिया गैया मनिन आरो उदयआ बे बुहुमाव गैलिया आदा उदयखौ आंनि आखाइजोंनो मा खालामफ्लांखो आं नंमारगौ आदा बे जायगाखौबो सोरबा नागिरना दंमारो बिसोर सोर आं जेबोखौनो मिथिया बिसोर सोर आं जेबोखौनो नुयासै The number you are trying to call is currently not reachable. Please try again later.
What the fuck?